आसल मथे नोंनोथ' हिनजावसो जाखो ना हौवासो जाखो हा आं बेखौनो बुजि मोनला माने गोबाङानो बुंबाय थायो नोंखौ हिजरा गे सोरबानो हिनजाव सोरबानो हौवा आसल मथे नों बेखौ बुंलाय नोंनाव हिनजावनि माल दं ना हौवानि माल दं बुंलाय माने आंनाव मा होनबावनांगौ जाखोथाय आङो मा होनबावनांगौ जाखोथाय माने आरो होनदो मायबा मोनसे हा लाजिनाङा दे लाजिनाङा हौवानिसो दं आरोना आंनाव हा हौवानिसो दङ ओइ मिउजिक लागाव हौवानिसो दङ आच्छा हौवानिखायनो एसे लाजिनाय मोनो आरोना नोंथाङा ओमफ्राय थेवब्लाबो आङो माने बिराद डिस्टार्ब मोनो आरोना माखौ डिस्टार्ब मोनो माखौ बे मोनसे बुस्थुखौ मोनसे बुस्थु माने आच्छा बै बुस्थुखौ बुजिबाय दे नोंथां एसे बुजि मोनदों दे बेखायनो आङो बेखौ माने दख'ना गानबाथाय दोनथ'यो आरोना सम सम ओरैबायदि बायो आङो बे मोनसे बुस्थुखौ ओरैबायदि बायो आङो माने दख'ना गाननायाव एसे डिस्टार्ब जानायखायनो माने साइडआव बख'नानै थंल' दोनथ'यो आरोना नोंथाङा